बुंदों प्रमद बर'नि गोदै राव माब्लाबा दिनै गोजावनो नाङा अरुण'दयजों बुरखायनो नागिरदों हाजारसे फैसाजों बुरखायनो नागिरदों नाथाय अरुण'दयखौ गासैबो मानसिया मोननाय नङा मानो मोननाय नङा बेखौ नांगौ मानसियासो मोनगोन हौवा गारजानाय बिसियासो मोनगोन जायफ्रा दिनै मोजां जानाय नङा बेनिखायनो खावलायदों रायजोफोर बै आसामनिफ्राय फैनाय गिदिर गिदिर मिनिस्टारफोरनि खोथाखौ नोंथांमोना माब्लाबो लानो नाङा बिथांमोना जोंनियाव होनो थाखाय फैयाखै नांनो थाखायसो फैदों गिदिर गिदिर स्किमफोरखौ बिसोरनो फैनानै लांफैयो प्रमद बर'खौ बुरखायनानै जोंनि आर्थिक अबस्थाखौ गाज्रि खालामनाया बिथांमोनानो साख्रि होनोब्लाबो सासेबो गैया दिनै रावबो सेंग्रा सिख्ला साख्रि मोनाखैसै एमबिबिफ्रा जुक्ति खालामनो गैयाखैसै दिनै प्रमद बर' बिथांनि रायजोनियावसो प्रमद बर' जायफोरखौ सापर्ट खालामदों बिथांमोननियावसो रन्जन बिमारिया बबेयाव दङ एसेबां जों जेल जानाय जुक्तिसालियाव थानाय दैदेनगिरिफ्रा बबेयाव दङ सानजा आरो सनितपुर गफुर सिमाफ्रा मानो बारायाखैसै बेफोरनि लेखा गैयै दिनै सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होगोन होननानै दिनै रादाय होनायनि मोनाखै बिथांमोननि साख्रि होनायनि लेखाखौ बुंनानै नङा बुंनानै दिनै नोंथांमोना बेखौ फोथायनायजों लोगोसे बिथांमोननि लेखाखौ बे लेखायाव होदों रायजो राजा नोंथांमोना जों होनो जेबो गैया जोंहा थाखा फैसा गैया बोनो गैया हाजारसे फैसा होनोबो जों मोनस'नो हाया नाथाय बिटिसिनि आर्थिक अबस्थाया जों गाज्रि जाया बेनि थाखाय जों दिनै सिमबिलाव सेंग्रा सिख्लाया बोराय बुरैया थानानै दिनै खामानि फैदों नंगौ दिनै इउपिपिनि दैदेनगिरिफ्रा बिसिपिनि दैदेनगिरिफ्रा 1000 थाखा होनो नाजागोन 500 थाखा होनो नाजागोन फुलबन होनो नाजागोन आयु दानना होनो नाजागोन नाथाय दिनै बेफोरजों जोंहा बिटिसिआ रैखा जाया दिनै जोंनि रैखा जायो बे बिटिसिखौ